hate you. I hate you. नोंबादि थानाय थाखाय दिनै बर' जाथिनि गेजेराव दिनै गुलाय गुजाय फैदों, बिसिरखल जादों, गावजों गाव नांलाय खमलाय जानाय, बुलाय सोलाय जानाय बे जागासिनो दं। आङो फैगौ जायनाखि बिसायख'थि जागोन सिडलिनि उफ्रा बिसायख'थि बेयाव आं जायगा जायगा रायजोफोरजों लोगो हमलायदों आरो जोंनि आगोलनि फुराना एबसुनि वार्कारफोर आं बेखौ लोगो हमदों। दा बे आंजों लोगो हमनाय बे लोगो हमनाय गेजेराव आं रिपर्टखौ मोनदों। दा जोबोद मोजां, गाज्रि नङा। दा दिनैनि गेजेराव मोनसे सेन्टिमेन्ट फैदों रायजो राजानि गेजेराव। बिसेस करि सुद्ध बसुमतारीखौ जि केन्डिडेट मोनबाय सिडलियाव, सुद्ध बसुमतारीया सासे रोंगौथि गोनां व्यक्ति आरो बिथाङा बड'फा उपेन्द्र ब्रह्मजों जों जेब्ला खामानि मावो जोंजों लोगोसे बिथाङा दंफायो, जोबोद माने खामानि मावदों बिथाङा। बे समाव प्रेस स्पक्समेनमोन। दा गथिखे बे समाव जाथिनि सेन्टिमेन्ट गोनां आरो रोंगौथि गोनां मानसिखौ जे सिडलियाव बिपि एबा बिजाथि होबाय, बियो हानजाया जिखि जाया मानो बे बेक्तिगत भाबै बिराद बयजोंबो एक्सेप्ट खालामजानाय बेक्ति बियो आरो रायजो राजाफ्रा बेखौ मोजां मोनो आरो लुबैदों। बेनिखायनो जानाखि सिडली समस्तियाव आङो रायजो राजाफोरखौ लोगो हमदों, बेयाव नुदों जे रायजोफोरनि माबाया सापर्टआ खोब मोजां, सुद्धखौ बयबो मोजां मोनदों, सापर्ट खालामदों। दा गथिखे आं आसा खालामो फैगौ इलेक्सनाव सुद्धनि जानानै बयबो रायजो राजाफ्रा भट होगोन आरो देरहासार खालामगोन। बेनि गेजेराव मोनसे सोंथि, आसामनि सासे मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा अपेन मिटिंनि गेजेराव बुंदों जायहा इउपिपिएल बा बिजेपिजों सापर्ट दं बेबायदिनोल' सोरखारि अनसुंथाइखौ होनाय जागोन, बिपिएफआव थानानै होनाय जाया होननानै अपेन मिटिंआव बेबायदि मोनसे बिबुंथि होनाय जों नुनो मोन्दों। बेनि सायाव मा फोरमायगोन सारा? इउजि ब्रह्मआ जा स्टेटमेन्ट होदों आं बेखौ नायदों। बिराद दुखुनांथाव, बे लाजिथाव बाथ्रा। बियो सासे मन्थ्रिया नोङो बेबायदि माने गावनि पार्टिनि मानसियाल' होनो हायो, मालायनि पार्टिनि मानसिया स्किम मोना होननाय, बे अबे आयेनाव दं, अबे संबिधानाव दं? बे गिदिर कुइसन बियो। आरो लोगोसे बे इलेक्सन जानाय समाव बियो इलेक्सन कड अफ कन्डाक्टखौ सिफायनानै जे बिदि एथ' माने क्रिमिनेल भाषाखौ बे बुंबाय। बे क्रिमिनेल भाषा बियो। हे आं जावले जावले बुंगोन, बे क्रिमिनेल भाषा बियो, क्रुएल भाषा बियो, निष्ठुर मानसिनि भाषा बियो। नों खुनु बे खोथाखौ बे बुंनो हाया बियो। मानोना बयबो जोंनि फोरजा, बयबो गावनिनो मानसिजोब, मोननांगौब्ला बयबो समानै मोननांगोन। कनस्टिटिउसनाव जाहोदों जायफ्रा मोननांगौ डिजार्भिं मानसिफोर, बे व्यक्तिफ्रा मोननांगोन। दिनै बे व्यक्तिफ्रा मोना, दिनै इउपिपिएलआव मोनो। मा होनना बाथ्रा दं बेयाव? माने बे मानसिया बुंनो नागिरदों मा, बियो जायनाखि माने अबैजन मानसिफोर, गावसोरखौ सापर्ट खालामनाय मानसिफोर, बिसोरखौ सैज्य खालामनो हाया। बे सैज्य खालामहायै मानसि, बे क्रुएल मानसि बियो। माने गावसोरखौ सापर्ट खालामनाय मानसिखौ बियो एखेबारे लेलाय लेलाय बेखौ फोजोबनो नागिरनाय, बिनि केरेक्टार दिनै बे नुजादों आरोखि। आं दिनै बेखौनो बुङो, बिनि सभाबा दिनै नुजानाय खारन जाहैबाय बेबायदि भाषाखौ बियो आगोलावबो बे माने बुंबोबाय जे जायफ्रा माने गावसोरखौ सापर्ट खालामाखै, जाय एनडिपिफ्रा गावसोर माने लोगो लाफाखै, बिसोरखौ बै समाव मा ट्रिटमेन्ट खालामा, मा भाषा बुङा, दिनै अनेक खोथा खोनादों। एनडिपिखौ जेराव मेरावनो होसोनांगौ मानांगौ होननाय बाथ्राखौ दिनै गोबां मानसिफोर बुंबोगासिनो दङ। दा होनबाथ' बे दिनै गावनि बुंनाया प्रमान जाबाय। दिनै माबोरै बुंनो हायोमोनलाय जे गावनि पार्टी मानसि नङैखौ जे माने स्किम होआ होननाय मा होननाय? थारमाने बे जाय मानसिफोरा गावनि माने सापर्टार नङा, बिसोरखौ माने लेलाय लेलाय सेस खालामनांगौ बिसोरखौ, बे होननाय जादों। बिसोरनो खुनु आर्थिक साहाय्य होनो मोना, बिसोर लोमजाबा सानजाबा बेमार आजार जाब्ला बिसोरखौ नायनो मोना, बिसोर इभेन हस्पिटालावबो बिसोरखौ माने मोजां बेबहार खालामनो मोना, जिहेतु बिसोर इउपिपिएल नङा। बे होननाय जादों उरखाव उरखाव ब्रह्मआ। आं निन्दा खालामो उरखाव उरखाव ब्रह्मखौ, आं कन्डेम खालामो। आरो बे अरुणाचल स्किम माबा स्किमफ्रा बे बिनि बिफानि उरखाव उरखावनि सम्पति नङा बियो। आरो बे बाथ्राखौ दा बुंथों बे आइ हेट इउ, आइ कन्डेम उरखाव उरखाव ब्रह्म। माइ माने जगायनो लिडारा माने बर' जातियाव थानो समाया। आरो नोंबादि थानायनि थाखाय दिनै बर' जातिनि गेजेराव दिनै गुलाय गुजाय फैदों, बिसिरखल जादों, गावजों गाव नांलाय खमलाय जानाय, बुलाय सोलाय जानाय बे जागासिनो दं। नोंनो एकदम उरखाव उरखाव ब्रह्म। आं बेखौ मुगैयो, नोंनि मोखां मुजुला लुगैयो उरखाव उरखाव ब्रह्म। बेनि गेजेराव मोनसे सोंथि, दिनै बिपिएफआ खुंथायाव गैया, अब्लाबो दिनै खुंथायाव थासेयावबो इउपिपिएलनि जाय बिजाथि बेनि जानानै उफ्रा बिसायख'थियाव आसामनि गोबां दैदेनगिरिफोरा बिसायख'थि फोसावथायाव बाहागो लाफैनांदों। बेयो मानि इसारा होननानै सानो सारा? दा बाथ्राया बेनो, दिनै जे एथ' माने दले बले फैदों, एफाराब आक्रमण आरोखि, बिराद गिदिर आक्रमण, गिलु बालु। मानो फैदों बिसोरलाय? माने बे जायगायाव जालिया, प्रमद बर'नि नेतृत्वजों सोलिलिया, बिनि इउपिपिएलनि माने दिनै थगायनाय बिसा खोथा बुंनाय सोलिलिया। दा बिदि फैदों, जोंखौ सहाय फैदों, बेयाव आसामनि मन्थ्रिफ्रा दिनै फैदों।
व्हायरेस बे जायगायाव खुनु माने दिनै बिफिएफआ खमथाव गैया पावार गैया जेबो होनाय माने खमथा गैया मानो फैनो जादों बे फैनो गोनां बेनो दिनै प्रमद बर'मोनहा जेबो माने बे गुरुत्व गैलिया रायजो राजा बिसोरखौ बुजिबाय बेनो आरो बेखौ मिथिनाय बायदि रायजोफ्रा जे प्रमद बर'खौ सहायनो फैनाय माने बे आसामनि मन्थ्रिफ्रा चिफ मिनिस्टार बे गुबुन मन्थ्रि फैनाय खार'ना मानो बेखौ दिनै जों बुजिना लानांगौ बे प्रमद बर'खौ सहायनो फैनाय माने प्रमद बर'खौ सहायनानै बिटिसिखौ धंस' खालामनाय बर' हारिखौ धंस' खालामनाय बिटिसिनि रायजो राजाखौ धंस' खालामनाय बाथ्रा बेसो मेइन दा जों दिनै बेखौ रायजोफ्रा बुजिनांगोन दा जों रायजोफ्रा बुजिनांगौ दा दिनै प्रमद बर'आ जे थगाय दिनै बिटिसिखौ खुंगासिनो दं बेखौ जों रायजोफ्रा बुजिनांगौ दा एक नम्बर मिसलिया होनब्ला प्रमद बर' दा माने बिटिसिआव जानाखि सासन खुंगासिनो दङ बे सैरासारि सरकार बियो थगायसुला सरकार बियो नंखाय खोथा बुङै बुङै गिदिंग्रा मिसलिया सरकार बियो दा दिनै बे सरकारखौ दिनै रायजो राजा बुजिबाय मिथिबाय दा दिनै बेखौ उदखार खालामनांगौ होखारनांगौ बिटिसिनिफ्राय आरो बिटिसिखौ बासायनांगौ दा दिनै रायजोफ्रा बेखौ दिनै बयबो मोनसे थांखि लाबाय आरो आं बेखौनो खावलायो दिनै रायजो राजाफोरखौबो जे रायजोफोर आइफोर आफाफोर दिनै बयबो बुजिनायनि टाइम फैबाय सम जाबाय दे दिनै बिसोर थगाय दिनै रायजो राजाखौ मिसा खोथा बुंबाय दिनै जोंनि बिटिसिनि खमथा जोंनि 6 इउनिटनि खमथा बेखौ सेस खालामगासिनो दं दिनै जोब्बाय रायजोफोर बिटिसिआ जोब्बाय दिनै जेबो गैला बिटिसिआव जारि खमथा दंमोन जोंहा दिनै साख्रि होनाय खमथा दं बायजोनि खमथा दंमोन जोंहा बेफोर दिनै जोबलांजोब्बाय दा दिनै बे जोबनायखौ जों माने लाखिनांगौब्ला जोंनि रायजो राजाफ्रा एकग'ट जानांगोन दिनै गोख्रों भाबै आवगायबोनांगोन जों दिनै नैबे उफ्रा बिसायख'थियाव जों देरहानांगोन चुद्ध कुमार बसुमतारीखौ जोङो जेरैबाबो भट होनानै देरहानांगोन आरो जों गाबथाबफिननांगोन जोंनि जायनाखि मोनखानाय माने बिटिसि जोङो थैजों सोरजिनाय बिटिसि जों बेखौ दिनै लाखिफिननांगोन नङाबा जेनगोन जों जोबगोन दा मोनसे आं दिनै खावलायो दिनै रायजो राजाफ्रा बयबो जागरण जानांगौ दिनै बयबो सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' दिनै मोनसे माने जागरण जानांगौ जोंनियाव मोनसे जागरण फैनांगौ आरो बे जागरना अकल प्रमद बर'खौ होखारनायल' नङा प्रमद बर' होखारनाया मोनसे एजेन्डा जागोन बेबो मोनसे पार्ट बे जोंनि एजेन्डानि खिन्थु जोंनि एजेन्डा मोजां जागोन बिटिसि बासाव फार्स्टआव बिटिसि बासाव जों बिटिसिखौ बोरै बासायनांगोन आरो बिटिसिखौ बासायनो थाखाय जों रायजो राजा आइ आफाफोरा दिनै जों बयबो दोलो बोलो ओंखारनांगोन आरो बेनि थाखाय जोङो दिनै नुगासिनो दं दिनै जे दिनै बेबायदि उदाहरन मेरला दं रासियाव सौदि रासियाव जारबादि सैरासारि नेताखौ दिनै सात्र साथ्रिफ्रा ओंखारनानै आइ आफा बोराय बेन्थ' बयबो रासियानि मानसिफ्रा ओंखारनानै होखारदों जारबादिखौ दिनै बे प्रमद बर'आ हाजार सरकारि माने मन्थ्रि बुलाला फैनानै पुलिस मिलिटारि बाहायनानै नों आंखौ जेलाव जोबनानै दोननानै नों आंखौ गावथारनानै बुथारनानै नों सरकार सालायनांगोन मा जानो हानाय नङा दिनै रायजोफ्रा नुजोब्बाय जे बिटिसिआ जोंनि थैजों सोरजिजानाय बे बिटिसिआ दिनै जोबगासिनो दं दा बेखौ रायजोफ्रा दिनै मिथिबाय दा जे हे आइफोर आफाफोर बयबो ओंखारबो आगयबो दिनै बे सैरासारि सरकारखौ जोङो दिनै उख्रायनांगौ उदखार खालामनांगौ जों बिटिसिखौ बासायनांगौ आं बेखौ बयखौबो खावलायो दिनै बिसोरो दिनै नंखाय खोथा बुंगासिनो दं बहा बोनो रायजोफोर न'खर सायखिया मोनबाय सोरबा सासे मोनदों रावबोथ' मोनाखै सान्थि फैबाय रायजोफोर सान्थिथ' फैयाखै दिनै सान्थिनि दल दामगासिनो दं बहा फैदों रायजोफोर दिनै मानसि बुगासिनो दं दिनै सोर बुदों बेखौलाय जानाय बे माने प्रमद बर' सरकार दैदेननाय बिनि सापर्टारफोर बिसोर बुगासिनो दं दिनै सोर बुदों बन्द'खौ सोर खालामदों मानसि गावथारदों सोर गावथारदों जोंसारमोनखौ सोर गावथारा हेमन्त मोनखौ सोर गावथारा बे जरद कुमार बसुमतारीखौ सोर गावथारा जों बे नागेश्वर बसुमतारीखौ सोर गावथारखो जोंनो बे सिडलियाव नों बे माने बेनामिनखौ फेन्दाव गावनाय सोर गावा बे गासै प्रमद बर'खौ गुन्दा बायदि गावनाय गासैबो बियो आरो दिनै बिसोर दिनै लाजियाबसो दिनै रायजो राजा आइ आफाखौ दिनै गावथारनानै बुख्रुब सुख्रुब खालामनानै सान्थि फैबाय दिनै दल दामनो दिनै हाग्रा बंग्रायाव सोर ओंखारदों बे गोरिब गुन्द्रा आइ आफा बर'खौ ओंखारदों न' बां सावदों दिनै लाजियाखै बिसोरो दिनै सान्थि फैबाय होनना बुंनो सोर गाबदों फालाय बे गोरिब गुन्द्रा बर'फ्रा गाबदों दिनै मा खालामदों दिनै साख्रि होनो हानाय खमथा नंला दिनै बे गोरिब गुन्द्रा मैगं फाननानै जाग्रा ना फाननानै जाग्रा बेफारि खालामग्रा फिसा फिसौ बेफोरनि न'खरनि फिसाफ्रानो साफा सानैबो मोनगौमोन दिनै सासेबो गैया अब्ला बोरो नोंनि माने न'खर साख्रि होगोन परिबर्तन होननाय बाथ्रा बोरो नोंनि बे माने सेल्फ हेल्प ग्रुप फैसा होगोन होननाय बाथ्रा बोरो दिनै सान्थि फैबाय होनना बुंबाय नोङो माखौ लानो सान्थि फैदों दिनै बे एनडिपिखौ नोङो अस्त्र सस्त्र गथायनो हानायखाय सारेन्डार जानो हानायखाय सान्थि फैबाय होनबाय नों खिन्थु दिनै जेलावथ' मेरला मानसि दं दिनै जेलाव मेरला मानसि दं सोरबा फासिनि अर्डार जाबाय सोरबा लाइफआव पानिशमेन्ट जाबाय रन्जन दैमारिमोना मानो दिनै गवाखै बोरो नोंसिनि सान्थिया बेनो नामा दिनै गाबुखौ दिनै जायनाखि एनडिपि मानसिफोर दं दिनै केसा माला जोबगोन बिनि सिन्था हाजिरा हैनांगौ फैसा थाखा गैया अब्ला नोंनि सान्थिया बोरो
दा बे मिसलिया सरकार थगायग्रा सरकार बे सैरासिन सरकार बे प्रमद बर'खौ दिनै उदखार खालामदों बिसोरनि दिनाव दिनै थगायनाय मिसा खोथा बुंनाय बेल' दिनै बिसोरनिखौ दादागिरि सोलिनाय लासिं सिं दा दिफेन बर'मोन बादि एबसु नेताफोर थानाय समाव दिनै जाथियाव एथ' मिसा खोथा बुंनाय थगायनाय दा दिनै बर' समाजा मोनसे खोथा बाथ्रा दंमोन सोरबा जुदि नंखाय खोथा बुंब्ला मिसा खोथा बुंब्ला बेखौ समाजाव बिजिरो फाइन फोनाङो खौलुद फोनाङो दिनै बे दिफेन बर'मोनखौ प्रमद बर'मोनखौ सोर खौलुद फोनांनो सोर बिसोरनो दन्द' होबावनो जों दिनै रायजोफ्रा दन्द' होनांगोन रायजोफोर जों दिनै गामियाव जोङो नंखाय खोथा बुंग्रा थगायनाय बुंग्रा मिसा खोथा बुंग्रा गाज्रि खोथा बुंग्रा बेखौ जोङो खौलुद फोनाङो बिसार खालामो इभेन बुयोबो दा दिनै जोंनि नेताफ्रानो दिनै थगायगासिनो दं मिसा खोथा बुंगासिनो दं दा दिनै बिसोरनि साजाखौ जों मा होनो रायजोफोर दा दिनै टाइम फैबाय बिसोर साजानायनि दिनै जों बिसोर माने उदखार खालामनांगौ बिसोर साजा बेनो बिसोर गादि सुट खालामनांगौ पावारनिफ्राय बिसोर बोख्लायनांगौ बिसोर निन्दा खालामनांगौ दिनै दिफेन बर' बादि मानसिया दिनै एबसुनि नेता जानो समाया बे एबसुनि प्रेसिडेन्ट गारनांगौ इमिडियेटलि जाथिया जुदि मोजां जानांगौबा बे समाजा मोजां जानांगौबा बिटिसिआ मोजां जानांगौबा बे फार्स्टआव एबसुनि बिबारखौ बिदिनो गारनांगौ आरो लोगोसे बेजों लोगोसे प्रमद बर'मोनखौ जों गाज्रिनिफ्राय होखारनांगौ दा दिनै जों बे खामानिखौ जों रायजो राजाफ्रा दिनै मावनांगौ आं बयबो रायजोफोरखौ खावलायो दिनै बिसोरो गावसिनि जायनाखि नैतिकता बे जोबजोब्बाय गैलिया दा फैसा होयै फैसा रानै 100 200 500 होयै दिनै रायजोफोरखौ माने भट होनो थाखाय खावलायदों रायजोफोरा गिदिर नाङा रावबो फैसा जा बिसोरनिफ्राय फैसा जानायाव फैसा फाब जाया रायजोफोर फैसा जा भट होब्ला फाब नांगौ रायजोफोर बिसोरनि फैसा माने फैसा ला भट दा बिसोरनि बे थगायसुला मानसिफोरनो जुदि जोङो माने भट होयोब्ला जोंहा फाब नांगोन हारबि सावनांगोन बे थैनाय मानसिफोरनि मुंख्लंफोरनि जेराव सावनांगौ हिसाब नांगोन उपेन्द्र ब्रह्मआ दिनै जोंखौ थुलुंगागासिनो दं नोंसोर मा सिन्था थागो जावरिखां ओंखारबो मानो ओंखारदों नोंसोरलाय मा बुंना थागो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंखौ थुफांबाय थायो जोंनि जोंनो मन'बल होबाय थायो गथे जों दिनै सिरि थानाय बाथ्रा गैया ओंखारफिननानै जों दिनै मोनसे जावरिखांनाय जों लाबोगोन रायजो राजानि गेजेराव बे जावरिखांनाया अकल बे इलेक्सननिल' नङा बियो बे सिडलि समस्ति इलेक्सन नङा इलेक्सन जोबनायनि उनावबो जोङो बिटिसि बासाव मोनसे अभियान खालामनो थाखाय जोङो जेरावबो गिदिंजोबगोन आं दिनै बेखौ मबिलाइज खालामगासिनो दं जेरावबो गिदिंजोबगोन जेरावबो जों गिदिं रायजो राजाखौ आइ आफा जाम्बा जाम्बि लेखा गोरों सेंग्रा सिख्ला बयखौ लायै बिटिसि बासाव अभियान बेयाव जों बयखौ बाहागो लाथाय जों खावलायगोन गोजोन्थों